नों मानो मोनसेबो खामानिखौनो मोजाङै मावा फालाय? मा जालायखो? आंलाय मा खालामलायखो? नों मैया सिलिन्डार कानेक्सन खालामदोंमोन नामा? खालामदोंमोनथ' आरो। ओंख्रियानो खननै खामबाय आंना सयथिंबो। माबायदि कानेक्सन खालामनाय नोंलाय सिलिन्डारखौलाय? Oh no! आटाखौ बबेनिफ्राय लाबोनाय नोंलाय? ओइ गेन्दालनि दुखाननिफ्राय लाबोदोंमोन। माथो जाखो आटायालाय? मोजां नङा? खामजोब्बाय आटायानो गैला रुटियानो। Oh no! माखौ जायो जा दिनै? माबायदि आटा लाबोयो? ए रुटि खामनायाबो आटायासो दाय जाबाय। सावनो रोंखाया? आटाया मोजां नङा आंनो। लायला आं गाबोननिफ्राय। नोंनोलाय अबाव मोजां मोनो नागिरनालाय थां। होद जायालै बेफोरबायदि हिनजावनो। मैयासिमाव फैनाय सिख्लायासो साइसथारमोनलै। मा साइसनि मोनबायबा? औ हारसिं फैदोंमोन दा बियो ने? नोंलाय बोरै मिथिखो हारसिं फैदोंमोन होननानैलाय? मैया सिमाङाव बिनि हौवायाबो आंजों नुजाफैदोंमोन। समायनाखामोन। नै हौवा बेबायदि नांलायबाय थानाया मोजां नङाहाय। जों दिनै मोनसे खामानि मावनोसै दे। नोंबो नोंनि गोरोन्थिखौ एसे गनायना लादो आंबो गनायना लानोसै। जागोन दे। ओमफ्राय दालाय माथो खालामनांगौ बुंदो। निमाहा बिदो नों आंनाव। Oh निमाहा no! होनोसै ना आङो? निमाहा होआ सानदों नामा? होगोन ना? बिद'। मा? आंहाबो सहायनो हाथारलाहाय। थांसै आं आइफानि न'आव। था नोङो। माब्लाबा फैफिनला आङो। Oh no! थांनायनि सिगां मोनसे खोथा खोनासंला। नोंसा नोमायाबो नोंखाजों नांज्लायख्रेब बुज्लायख्रेब जानानै नोंबौला हादामखौला दंहैयो। Oh no! मा? सना आं नोंखौ बिराद मोजां मोनोलै। मानो बुजियाखै? खोब गावल' अनो। आं अना आरो नोंखौ आं मोजां मोना। आंबोसो खथ्थ' अनो माथो नोंखौलाय। नों आंखौ मोजां मोनोब्ला माथो नोंलाय आंजों सानफ्रामबो हर सान नांलायबायसो थायो। Hey! जालायखो नोंनि खोथाफोरा जायाफ्रामा। ओइ हौवा माथो नोंलाय हाबानि सिगां आंखौ खथ्थ' जायगायाव बेरायनो लाङोमोनहाय। बाइकजों लांलाय सोरनिबा मारुति सुजुकी भारा लानानै लांलाय बहा बहा फिदिंना लाबोयोमोन नों आंखौ। दा हाबा जाखांनानै माथो खिफुदा खबरखौनो लाला। आंहाबा इसे जायगा बेरायनो लुबैदों। लाङाबो जेरावबो। इलेक्सन जोबखांनानै माब्लाबा नोङो इलेक्सननि प्रसार खालामनाय मेल मिटिं नुफेरदों नामा? Oh no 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 no! नों बुंलाय आं थैबा नों माब्ला गदाय लाबोगोन? बेसे गोबावनि उनाव? दाम गोसानि दुनिया जायाखै होनब्ला? दाम गोसा जाजोब्बाय दुनियाया। बेनिखायनो नोंनि सारादु खालिनो आंनि हाबानि रिसेपसनखौबो खालामनो नाजानोसै।